खुलुमबाय आंनि Jobanivlog नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सबाय माथियाव जे भगवाननि महर नायनाफोर दामुगै ओमफ्राय ब्रस्कुफोरा जोबोद सिनायलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो ओमफ्राय मा खालामनो दैज्लां बोथोर रिमझिम अखा हागासिनो दङ नै दहाय फुङाव बिराद खरामोन दा एसे खम जादों बेरेफुंजानि मरकाम बेरेफुंजानि आंनि खामानि आ मा हे प्रभु 4:10 सिखारनानै एकदम साफाया आरोना सिबला दाखोराथ' जोबनो थांखाया दानो सिबगोन दानो माबा बोफ्ला गारलु गारला जालु जाला बिमाफोरनि खामानियालाय आरो माथो ना गथ' उन्दैफोर गोनाङावहाय ओमफ्राय ओरैहाय जोलैनि लास्ट एग्जाम साइन्स दङ दा बुंसै अबेबा एसे मोजां जाबाय अबेबा गन्डगला बांसिन जाबाय बिदिनि गेजेरजों दिनै लास्ट एग्जाम आरोना बाबा मा दं साइन्स कन्टिनिउ नै ना बेजोंसो जिरायनो ना बेखौसो हेन्डेल खालामनो बिदिनो बाहाना बाजियाव माबा बिफ्लागोन बेबो दुफुं सिखारगोन आगैखौ खुदुमनो मोनाखै आं दसेनो माबा फरायहांआनो माबा खुदुम फैगोन आगैजों थानो मोनाखै आं दसेनो माबा बाख्रब फैगोन सोलिगासिनो आरो माथो खालामबावनो देलाय बाबा दे जेब्लासिम फरायनायासो बेसेबां इम्परटेन्ट बेखौ दासिमबो आंनि फिसालाया बारा पात्ता मोनाखै आरोना बिराद बुजायबाय थानांगौ बुंबाय थानांगौ एखमबा रायनांगौ एखमबा बुनांगौ जेने थेनेसो माने फोरोंनांगौ आरोना आङो ओरैबायदि जारला मोनबाय आङो आरोना मालाय सोरबा गथ'फ्रा एसे बुंबानो रायबानो सिगिबानो फरायग्राबो थायोनो आंना बोरैबाथार आरोना मिन्थिया जेने थेने ओमफ्राय टाइमानो 7:10 जाहैबाय मेगिखौनो एसे बयल खालामना लादों 5 मिनिटसो बेखौनो चावमिन बायदि एवनोसै आरो गैया नालाय बिमा बुरिया ओमफ्राय ओरै लाल साहा हाइजें थाइजें होनानै गोदौहोलाबाय थागानोसै एसे थाव एसे होनानै लाबाय आरोना बेयावनो नै एसे सामब्राम सेरनोसै दाउदै दैनैबो गारलायनानै होगोन आरो नै ओमफ्राय साइडआव लेजेरो मा लेजेरो खोना जारलाहाय जादा जानै बिदिनो एवलाबायो आरोना आङो गोथावानो मोनजायो माथो माने गावनि मस्लाखौबो दाउदैखौ हरखाबाय आङो साइडआव माने एसे बोलानानैहाय दाउदैखौ एसे थाव होफिननानै एवो आरोना आङो ओमफ्रायनो मस्लाखौबो जाबायनो गोथावनो ओमफ्राय सया ससफोर दंबा हरदो सया ससआ आंना गैला फुराना जाबाय हरला आङो बेखौ गोदिल'सै बेखौनो ओमफ्राय बेखौनो टिफिनावबो हरखानोसै एसे बिमा फिसाबो एसे जानोसै बेखौनो जाबाय मा आदानि सना आदानिसो आयै नै आदानि होनबाय आदानो हैथारनोसै आयै रेडि जाथ'वाखै आदाया जारलाहाय सोना दोनदो बेगाव सोना दोनदो दे होफैखाबाय मालाय आगैया नाने ना आदानो होनबाय मा होनबाय बिराद नो होनबाय सना दे गथ'आ मोजांथारहाय बिराद मोजां नै ओमफ्राय फैदो जोंहा फैदो दे बाबा नों एसे फरायबावदो दे मा दे आंखौ लाबोनोसै आङो नायदो इसोर आंनि गारिया लोगोफोरानि गारिया बेयाव मानो गसंबाय थाखो नायदोल' ओइ टार्निं दखान मोनहाङावनो पाम्पसार जानानै होबायब्रा गारियानो जा असराखा अखा बारा गैयैखाय फिसाखौ अननानै जुथा सिजानो गिनानै दोनलांनो नागिरनाया आयै इसोर मा फाब मावनाय थां माथां आंलाय आयै फिसा बानानै गारि नारनाय ओरैनोसो मोखाङाव मिनि फैफ्लादों दे ओमफ्राय आङो मालाय स्कुलाव दोनहैनाय थांलाय फैलाय बयनिबो बिमा बिफा जि नुलांबाय आंखौ सोरबाफोर नुनायफोरा सिनायनायफोरा होनलांबाय ओइ बिमा मा जाखो होननानै भगबान मा खिथाबावनो ना फिसाजोखौनो दोनफैथ'जायो न'आव ना माजायो ना थाबायहोजायो बिराद दैस्लाना लामाफोराबो मिनिफ्ला नारबाय आङो हानाय माने बोलो होनानै नारनानै लाबोथारबाय आरोना आं आयौ आंहानो आथिङा माइ गायनो थांनायनिफ्राय बांसिन हाब्रु जादों आरोना खारथार फैनाय जिङाव नारख्ला जायो माथो थोस फार्स्ट एक्सपिरियेन्स हाय आंनि बे सयथिबो रावजोंबो दाजाथोंसै होननानैसो बुंनांसिगोन आङो
जिबनाव स्कुटि दिनैसो फार्स्ट पाम्पसार नारनो मोनबाय आङो खनसे बिफां नारनायखौ ससे नुबाय आङो गाजोल हाबनानै जानायखौ खिन्थु दिनै आंहा फार्स्ट बोरैबा मोनदोंहाय सनाफोरा ओरैबादि मेंखाबाय दोखो दोखो नायलाय फुरा सेप्ता लेप्ता यो रावबो बे दुनियाव फिसा बानानै स्कुटि पाम्पसार नारफेराखै खोमा आरोना जेने थेने थुथि फाग्लि फाग्लि बिदिखि जाबायबायो नै गैया हावबा गोजानाव जाबालाय मा जानांगौ मोनसे दखान मोनहां मोनहां खाथियावनो जानायखायसो नङाबा थैखादोंमोन मा सना मेथाइ लाबोनो मोननि दुखु जालायलांबाय थ' थांसैथ' लायफिननांसिगोन आखायासो जि साबाय आरोना मावनानै जानांगौ थैथारसिगोनहाय सयथिबो नायलाय दा खुखु नारबाय आरोना सोरबा भिडिअ खालामना थाबा उननिफ्रायथ' एकदम नायथावथाव नुसिगौमोन आरोना नै बे टार्निं दखान खाथियावनो बेयावनो आरोना ओमफ्राय बिनिफ्राय ओइ लामासिम नारलांनांगौआबो साधारन नङाहाय सयथिबो आं गिखांबायथारबाय आं बोरैबा मोनलायनाय न'फ्राव थानाय मोनबालाय गामिफ्राव थानाय मोनबालाय सोरबा बिबोनां जानाय सोरबा बेवाइ जानाय सोरबा गामिनि जायखिजाया मानसिखौनो लेंहरथ'लाबायनो हागौमोन आयौ दा बेयाव सोरखौ मोननो नङा होमबा आंथ' बेखौसो टेनसन जाबावदों जे स्कुल खाथिफ्राव जानाय मोनबा मा जागौमोन आङो स्कुलनिफ्राय नारबोनांगौआ गद दासिमबो फेन्दायानो दोरफोर रुवायजोबदों आरोना बिनि सायाव अखा हानाय गोब्राब्रा आरो मा होनो पाम्पसार जाबाथाय बिराद गोरा जायोना आयै थैथारसै आरो थफ्ला लाजिनोबो ओंखारबाय ओमफ्राय मेंबायबो आरोना आङो लाजिनानैलाय बहा मोनजाबावनो जेने थेने दोनहैबाय दांथ'ला गारिखौनो आयै मा नांनायनि बिदि गिलु बालुनो दे खाथियाव जानायखायसो जानाय आरो माथो बाव आखायानो दाबो नै थोर मावगायाखिसै आंना हाब रावजोंबो बिदि घटना दाजाथोंहाय सयथिबो थैखाथारगोनसो गथ' लायाबा मोनसे आलादा खोथामोन हौवा मानसिबाबो आलादा खोथामोन जि साजोब्बाय नै आखायानो ओरै बोनानै नारनांनाया थैगोनहाय सोरबा हागौमोन बिमाफोर मिनिनोबो ओंखारो खोमाबाय आङो मोथोनो आरो साबायखरबो बावनांगोन बे खाथियावनो जानायखायसो जानाय नङाबाथ' मा जाब्रबो मा माब्रबो खुनु हमनो हाया आरोना सनाफोरा आयौ नायसाय आसुरित मोनखादा आङो सलायलांबाय थाबाय मा गेद्दा जाखो सानबाय आं सानबाय राजायासो ओरै मावदों नामा नाहरबाय आङो आरो जाफिनबावबाय गैला लगे साइडआव लाबाय आङो बिसिनायाव दसे फोदा बिमा फिसा थाखांनानैसो आं नैबे लास्ट ब्लगखौ खालामफिनबाय आरोना जि थोथोर मोनदों खारा मोनथारदोंमोनहाय मा एसे ब्रेकफास्ट खालामनानै थांखानायखायसो मालाबाथ' आं जाया लोङा थांबावो ओरैबादि दुरबल जायो आरोना ओमफ्राय बिमा बुरै नालाय फिसानो आहार जाहोनायनि खोथा बेनिफ्राय आं दिनै शेयार खालामनो लागाया आलदासोमोन आरोना ब्लगसा सनाफोर ओमफ्राय आङो बेखौनो शेयार खालामदेरबाय मालाबाफोर सोरजोंबा जायोबा लाजिनाय गारदो गिनायबो गारदो नारनो हायोबा नारबोदो नारनो हायाबा सोरखौबा लेंहरदो आरो रावबो लेंहरथावथावानो गैयाबा रिक्साजों थांदो मेकारनाव थांनानै मेकारखौनो लानानै फैदो मेकारानो नारनानै थांसिगोन आरो फैसा गारनांसिगोन आरोना एसे अबेबा बाजार गेजेराव गोजानफ्राव जायोबा आंबो बिदिनो मेकार टेकार लेंहरनांगौमोन दा एसे खाथि गुगागाबाव नारनानै फैबाय आरोना अब्ला खस्थ'आ एसे लामैनो मोननाय बायदि मोनबाय आङो नांला आरोना बेखौनो शेयार खालामो नामा होननानै नोंथांमोना आंखौ नुबा अननो ओंखारखागौमोन आरोना फिसा बानानै खस्थ' मोनदों आरो सनाफोर दिनै बेखौनो शेयार खालामबाय आङो गाज्रि मोननो नांला आंबो स्ट्रं होननानै नोंथांमोननो शेयार खालामनाय जादों आरोना जाला माला बुंनाङा बिमा बुरैखौ आरोना खमजुरि साननो नाङा गथ' सानैनि बिमाबाबो आरोना गोरायैनो दङ राखावसिसो जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय स' थेंक इउ सो माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय